नांसिगोनसो wow jigli bisa दा नायदो नै दा नायदो आखाइ दुलुजोब्बाय गासिबो दुलुजोब्बाय एकदम हालोदा बिराद गाज्रि आरोना औ बिराद खस्थ' खालामो नोंथांमोना जेबो मिन्थिया आरोना ओंखायनो जेसेबां एसेबां सापर्ट खालामबानो जाबाय सानसुमा नार्जारि ब्र एकदम बिराद खस्थ' खालामनानैसो बिथाङा भिडिअ बानायो नोंसोरो आराम नायबाय थाबा मोजां नुयो खिन्थु बिराद खस्थ' खालामो आरोना बिथाङा